बिफा जानो मोनथारसिगोनलै आमखा देदलाया लागा आसला टेनसनानो गैया अब्लाबो सानफ्लाङानोमोन आंदि सानसे बिफा जानो मोनगोन जारलालै हे इसोर मोजाङै मोजाङै जोनोम जाथोंसैलै आंनि गथ'आ बिमाखौबो बारा लथं पथं जथ' पथ' अयथासार खस्थ' होनांला इसोर फैसा थाखाबो बारा गैजा रोङा मोजाङै मोजां रग' थल्ल' गबोना जोनोम जाथोंसै आंनि फिसाया बे बुहुमाव सुइजारिं माबारिं बायदि जालायनाङा फैसा थाखा गैयिफोराव बासायदो नर्मेलावनो जाथारथोंसै बारा हाखावनाय हा खुरनायफोरखौ गिलायलाङो आङो सुइजारिं माबारिंफोरखौ फैसा थाखा गैयिफोराव इसोर नायफिनहरदो गथ'आबा दा सोरनि लायो बिफानि लायोना बिमानि लायोलै सयथि बेबो साननो गोनां बाथ्रा महरफोरखौ आंनि लाब्लाबो आखलफोरखौ आंनि लाब्लानो जाबायलै आखलखौ आंनि लानांगौब्लाथ' सदर मदर साखो मोदला थार गजसो जागोनलै बे बिमानि लाबा बोरै जागोन बुस्थुआ क्रससो जागोन नालाय फरेनार ससे बर' ससे मिथिलायलाङालै बोरै जागोनथाय जिखियानो जादोला आंहा जोलै गालांगनो हाबानो जाबाय मोजां मोजां हामलांबानो जाबाय मायै जों बिहामजो उदै सानानै गाख्रबगासिनो नोंलाय बेयाव हारसिं मा बखिगासिनो गोदाव सोराव आव साव साला मा उदै सादों बानलुफोर गोसाफोर जाना लाफ्लाङाखै बे मा बानलु जानो बेलाय माथो दिन थारिखआ दिनैनो मोननो मिथिखादोंमोनब्ला मानो मेडिकेलाव लाङासै थालानो गैया खोमा बे बिदिसो ओमफ्राय दालाय माब्रै मा खालामनांगौ दालाय जाम्बा गथ' बखिबाय थानांला मामबार मेडिकेलाव लानानै थांफैदो मेडिकेलावसो लांलायनांगौ होमबा न' जागिनो हाया होमबा न'लाय मा रिक्स गोदोनि सम नङाना बेयो न'नो लेलाय जानाय मेडिकेलाव लानानै थांबाय बार मेडिकेलाव एसेब्लाबो सेफटि जायो आयै दाख्लै बुंहरखादोंमोन बुंहरनायालाय सानथामल'सै होनना आंबो आरो बावना थागारबायना रखरा हिनजावल' लानो रोंदों साला जेबो मिथिया मारबाय सेसलै दानाबा मेडिकेलाव लांनांगौबाथ' फैसाफोरा रग' खिर'ना होनांसिगोनलै मा आदै इमान लके सारा हुआ थायोना न'आवनो थाथेरा बहा थांना थाहैखो बेयो दाबो न'आवनो फैया आदै इमान जाया होननानै मिथिथाराखैमोन आङो आदै न'खरनि मानसिफोराबो गुरुत्वआनो गैया आदै आंखौ बिदिनो लेला दोनबाय थासिगोन नामा बिसोरलाय आयै सना अन्थाव बाथाव बिसोरा मोजांसो बुंदों हाराम जादा बेयाव थाफाबाय थानांगौ होनना मिथिया नामा बहा खालांनाय बाहेराव ओरैनो दसे फ्रेश अक्सिजेन जाहैनायाबो आं मा बेयाव कार्बन डाइ अक्साइड गेस जाना थैना थानांगौ नामा मैयानो बुंदोंमोन मेडिकेलाव लांखानांगौ होनना गोसावनो गैया बेयो जामारसिगोन होनबा माइनाव खस्थ' मोनबाय नोङो सादो माइनाव बिदि मानसिखौ मा होनांगौ देलाय खेलासो मोनदों नामाहाय सोंदोसोब्रा आङो उदै ख्रेब जरेद सादोंना नारखो सादोंना मस्राय सादों नोंनो जानांगौमोन प्रेगनेन्टखौ अब्लासो बुजिगौमोन नों सानायखौ थारलै मा गोदाव सोराव लाबाय मालायनि सानायखौ इनसाल्ट खालामदो सिरियासानो गैया नंखाय दासिमबो थांसै मेडिकेलाव बिहामजो थौ मेडिकेलाव थौदो आं गारि लिंहरबाय फै बिहामजो फिसा बिदि थाबाय थाजाया मेडिकेलाव माला गारि लिंहरब्रखौलै बेलाय देन जाथार माथो थां गारियाव जिरायग्रो आयै दा गथ' बानो हिस्ट्रि गिजिब माबाफोर जेबो लांफाखायाबा मालै आसोल आफा नोंलाय थाङा फिसौ बामनो आं थांथ'ला दे आफा नोंसोर थांदो बिहामजो फिसा उसुबिदा मोनलाङो बेफोराव आङो दे होमबालाय न' नेग्रा जा दे आं न'आव थासिगोन दे आं न' नेगोन माबाफोर प्रब्लेम जाबा फन हरबानो जाबाय आंलाय बिफा जासिगोन लै मदर संला मंला इम्बु बंला साला धैर्य हम बिहामजो फिसा धैर्य हम आदै सानायखौनो खैज्य मोनथारबाय आं रलै सना मोनथारसिगोन धैर्य हम दे बिहामजो बारा गोसोखौ लोरबां खालामनाङा एसे साहस लाखि दे ड्राइभार एसे साखावनालै मा थैज्रोमजों सलायदो जागोन दाय बिदिबालाय माथो आंनि बेटारि गारियासो गोसासिन खारगोनलै डक्टर दंना गैयाबा दं डिलिभारि केस इमारजेन्सि नाखि
एखेबारे तारातारि इमारजेन्सि लजा आरो फाहामबाय कर ভালকে চাবি দেই বেশি ফাং ফুং কিবা নকৰবি আৰু দে হ'ব দে আমাৰ ছাৰ আছে নহয় টেনচন নলবে একদম সাফা ক্লিয়ার কৰি দি আৰু সুইজারিং টুইজারিং নকৰবি আৰু অকে দে চাই লম माला हामनानै माला स्र' जानानै माला फिसानि मोखां नुबावनांगौ जाखोलै आंलाय नेबाय थानो बालायलांबायलां बुहुद दिगदारसो मोनलायलांबायलां बेबायदि मेडिकेलाव थानांगौबा माबा मुलि बायदिसिनासो मोनामनाय मोनलायलाङो आङो बेमारिफोरखौ नुयै नुयै बेमार गैयाबाबो बेमारिसो जाफालायलाङोलै आं बेयाव थाबाय थानांगौबा फंबाय सोरबा बेमारि लाबोदों औलै हिनजावखौ लाबोदोंमोन आङो जथ' पथ'सो मोनबाय आङो मा केस फंबाय मा केस जालाबायनोब्रा टाइमावबासो केस जागोन लोमजादों नालाय मेडिकेलाव लाबोनायखौ नुवाखै बेखायनोथ' होनदां मा जादों माबायदि लोमजादों होनदों माने माबालाय गथ' जागिनो नागिरनायखौ नुवाखै आच्छा डिलिभारि केस डिलिभारि ना हुलाबारि केस होनो मिथिला लालां नोंलाय माथो नायजानो फैदों आदा माबालै एसे दुरबल मोनदोंमोनलां देहाखौ एसे नायजानो फैदों र' माथो लरपायपाय आमाव माव खाख्रेब ख्रेब जालांबाय औलै फंबाय सिन्था भाबनाफोरानो बारा जालांबाय नङा हिनजावजों उल्था सोबजाजोब्बाय खोमा फाग्ला गथ' मा जाजानो लाबोलै आदामोन मा डेन्टिस्ट डक्टरा बबेथिं थायोब्रा मिथियालां मा डेन्टिस्ट जिखुनु बै सार्जना मा होनो बे हाखावग्रा हाफुग्राफोरा बायथिंनो थायो बायथिंनो आच्छा डेन्टिस्ट डक्टराबो बेथिंनो थागोन खोमा होमबा मिथियालां बिब' फरबा दंना गैया लाबोनो हागौमोनलै चल हाबा जाबाय माबा सिख्ला हिनजावफोरखौसो थाब थाब गोसोखांफ्लाङो सानथा फिसा आयै जाबायना बुस्थुआ माबाया गथ'आ जानाया जाथ'वाखैमोन र' बिहामजोआसो खस्थ' मोनथारबाय डक्टरफोराबो बुंगासिनो सुइजारिंखौनो खालामसै होननानै दाबो जाथ'वाखै होमबा आंलाय गलायलांबाय जोनोम जाबाय सानदोंमोन खोनासङा मानो फाग्ला सुइजारिं खालामनोसै ना मा होनदों नांलायालै जागोन खोमा हारसिंनो फैसा थाखासो बुहुद थांगोन खोमा सुइजारिं खालामबा बारा फैसा थाङा दे मानसिखौ बिदि खस्थ' होबाय थानोसै लेलायनो बे डक्टरफोरा फैसा थाखा लानो थाखायनो बिदि होनो खोमा सालाफ्रा नर्मेलावनो जाथारो दे बिदि नायबाय थाजाला खस्थ' मोनथारो आजिखालिलाय माथो सुइजारिंसो जाखायो बुस्थुआ आङो बिदि हा फुरलाय हा खावलायखौ बिराद गिसोगारोलै बुहुद रिक्स माबा उदै सिङाव थानाय थारलायनो रोदाफोरखौ हास'फ्लांबा एसे सानलायलाङो आङो माबा गैयैखौ थानाय थायखौ गैयै खालामना हरबा डक्टरफोरा गोदाव सोराव जावलिया मोजां बुं दा मा खालामनो खम जारला हापेनिं होनब्लाथ' दा गथ' सथ' खामलां बिदिबा खामाबाबोथ' जोलै गालांनो हानाय नङा दे माबार फै डक्टरजों मोजां रायलाय फै गोदाव सोराव बगिबथाना बेयाव आथुरफोराव आङो बायोलां हिनजावफोरजों बोरैबा मोनोलां डक्टरा बाबेबा मा बुंगोन बिदिब्ला गोसोखौ उसुबिदा मोनलायलायो मा फाग्ला गथ'लै बेलाय मेडिकेलावनो रोंनांबाय काटें आदा फाल्तु नङा दुमजागोन आया मा जाखो माबा नायजाना थांदो नोंबो हामगोन धैर्य हम आइदे सार सुइजारिंखौनो खालामदों हाला खयजा मोनथारबाय रा नों सामालिगाबा मा बुङो बिनि गोसो बायदि जाया बिजेबो मिथिया बे जाम्बासो बे रा थेवबो र' मा बुङो नोंखौसो बर' बायदि मोनासै आङो नोंनालाय अरिजिनेल न'आ बबेयावमोन नानि आङो इउएसएनिसो सार बड'लेण्डआव हाबा जाफैदो आच्छा बिदिसो होनबा फरेनारसो औ सार औ दे जेबो नंला आच्छा बेनो फार्स्ट चाइल्डथ' सार मानोबा लेंहरदोंमोन आंखौ औ नोंथाङानो नङा होमबा फिसाया औ सार आंनो आच्छा नोंथांनि पेसेन्टआथ' एसे नर्मेलाव गोब्राब बायदि नुहुरदों गोबां प्रब्लेम नुहुरदों सुइजारिं खालामनो सानदोंमोन नोंथाङा दा मा बुङो दे उपाय गैलाबाथ' आरो मा खालामबावनो सार आच्छा जों होमब्ला खालामनो हासिगोन ना दे माथो खालामबावनो आरो खिन्थु एसे मोजाङै नायनांगोन दे सार अके जोंथ' हानाय मानिखौ नाजागोनानो थैनाय थांनाय इसोरनि सायाव বিধি শুনলা জানাই নহয় স্যার বহুত দিগদার হৈ যায়গা আপুনি কিয় ইমান চিন্তা কৰি আছে আমি ছাৰৰ পৰটো চাম নহয় ছাৰৰ আগত এনেকুৱা কথা ক'ব নাপায় নহয় দে হ'ব দে थुदो फिसा आयै मोजां नाय दे नों थाब फाथारना नायथार दे जागोन दे मोजां नाय गिलायलाङो आङो ओरैनोबा थैहाबनाय मुलिफोर होनानै लुकुर लाकार खालामनो नागिरो डक्टरफोरा हाब मा हांगाटिक मानसिलै बेलाय我给东也嘎子满见着
बे मेडिकेलाव लाबोदोबाथ' नुनांगौ मानसिखौ दे दा ओंखारबोखागोन बे बबेबा रुमाव दं बे नोंसोरबो दंफैयो माथो गावखौनो नागिरगासिनो जोङो आं गोजौनि फ्ल'रावसो दंहैयोमोन नोंखौनो खबर लानो फैदो जोङो माथो बेफ्रुबायनो माबा माथो जागोन मारे खबरफोरा जासिगोन र' सुइजारिं खालामनो होदो आदसा दे नेथ'दो नोंसोरबो दसे आंजो दे आसोल सामथा फिसा जोबोर मोजां खबर जाबाय आयै जाबाय गथ'नि बिफा जाबाय नोङो जाबायथ' जाबाय र' दामब्राना दामब्रि माबा फान्थाना फान्थि जाम्बा मा बोरमाथां माथाम फान्थावना फान्थिबायलाय हौवासाना हिनजावसासो जावलियासो होनबाय मानसियानो हौवासाना हिनजावसा होमबा फै नायफै लै दिं गथ' मोनबायलै बिफा जाबायलै अरदावखांनाय बेरामसो दं मानसियानो सिरिथा जाबाय बाबा नोंहा दुस्त जागोन ना नोङो सिरिथा बाबा सिरिथा माइनाव हिनजावसाना हौवासा मारलै माइनाव हौवासा बिहामजो मोनसिगोन आरो जोलासो आंलाय जोसो जागोन नंदोंमोन दाबोलाय माथो जाखो इसोरनि अननायाव फिसालाखौनो मोनबाय दे जेबो नंला दे जासिगोन खुसि जाबायलां बिराद गोबाव लाखौनो खुसिखौनो लाख'नो हाला बोरै सोरनि लादों राजा बेयावलाय मानो गाखोफै दं डक्टरजों नुबा रायजानो आयै सिउलांबायनो हामालाय